आच्छा खुलुमबाय फंबायमोन आंनि इउटिउब चेनेलाव नोंसोरखौ बरायना लाग्रोनाय जाबाय गिबियावनो आङो नोंनि मुंखौ आंनि मुङा मुस्रि सतेन्द्र मुसाहारि नोंना आंनिया बिराज बर' आं नोंसोर सानैखौ आंनि खाथियाव फज'ना लानायनि जाहोना बेनो जाहैबाय नोंथांमोननि मालिगाव आनसलिकनि बेन्दोङाव खांख्लाबारि गामियाव मोनसे प्रजेक्ट हरदोंमोन BKWC आ बे मामोन कमिउनिटि हलमोन कमिउनिटि हल खांख्लाबारि कमिउनिटि हल खांख्लाबारि कमिउनिटि खांख्लाबारि बर' कमिउनिटि हल बेखौ बे प्रजेक्टखौ बेसेबां सनाव होदोंमोन 2021 मायथाइ 22 नि मोनसे स्किममोन इयो औ इखो जोङो 10 जुनाव 22आवनो 10 जुनाव जों फोजोबनाय थांदों माने 2022 नि 10 जुनाव नोंथांमोना खामानिखौ मावना फोजोबदो आरोखि 10 जुनाव जों फोजोबनाय जादों आरो फोजोबनायनि उनाव नोंथांमोना BKWC निफ्रायथ' फैसाखौ मोनजोबदों आच्छा जोङो BKWC निफ्राय जोङो 22 नि जिथु खामानि मावदोंमोन कमिउनिटि हल 10 जुनाव फोजोबनाय जादों बे स्किमनि रांखौ जोङो सम्पुर्ण मोनजोब्बाय आरो मोनजोबदों माबानि कनस्ट्राक्सन कमिटि बानायदोंमोन निश्चय नोंथाङा मामोन आंनो कनस्ट्राक्सन कमिटि आंनो प्रेसिडेन्टमोन नों प्रेसिडेन्ट आफादगिरि नोंलाय आंनो गाहाय नेथारिमोन सेक्रेटारिमोन होमब्ला बै गायसनखालि सोर सोर थांदोंमोन बेयाव गायसनखालि गाम्बारु मुसाहारि सार थांदोंमोन आरो बिथाङानो गायसनदोंमोन बिथाङानो जोबनायाव लागदा माने बेखावजोबदों माने खामानिखौ मावै मावै फोजोबनायनि उनावबो गावनो बेखेवदों बे समावथ' बिथाङा चेयारमेनानो होमब्ला बै जे बांसावनाय मोनसे आं खोनादों एक्सुवेलि नैबे गोदानै दाजानाय UBPF नि गाहाय नेहाथारि बाबु बर'आ नोंथांमोनखौ फैसा मोनजोबाखै होननानै निउसफोराव बुंदों आंनि चेनेलावबो बुंदों बे खोथाया सैथोना बिथाङा बबेनिफ्राय खोनाना बुंदों जोंखौ मिथिया जों बेखौ बारा गोबावनिफ्राय सिनाकिबो नङा जोङो साननैसो सिनाकि जादों बिथाङा नंखाय बाथ्रा बुंदों जों जिखिनि मावना मोन्दों जिखिनि मोनजोबदों गथाय मोनजोबदों बबेनिफ्राय खोनाना बिदि बाथ्रा बुंदों जों मिथिया माने नोंथांमोनाथ' मोनबायब्ला मोननायखौथ' आरो मोनाखै होनना बुंनो हानाय नङा होमबा बिदिब्ला दा एसे खेलिमेलि जाहैदों रायजोफ्रा नोंथांमोना मोनाखै होनदों दा ओंखायनो आङो प्रेसिडेन्ट नोंथांखौ गाहाय नेहाथारिखौ लाबोनानै फाइनाल जाबाय आरोखि एक्सुवेलि रायजोफोरनि थाखाय दा आङो रायजोफोरखौ बुंहरनो नागिरदों बेनो जे जाय खोथाया थार नङा एबा सैथो नङा फोरमान गैया बे खोथाखौ बांसावलायनाङा दा ओंखायनो आंनि मथे जोंनि दैदेनगिरिफोरा जेसेबां हायो सैथो खोथाखौ बुंनांगौ बिदिब्ला फंबायमोन एसे दिगदार होला नोंसोर सानैखौ खुलुमनाय बावहरफिननानै जोंनि दिनैनि रायज्लायनायखौ एसेबां फोजोबनाय जाबाय